लोगोफोर नैबेयो आंनि एक्स गार्लफ्रेन्डमोन मिथिबायना लोगोफोर गोदो जों डिग्री फरायबा बोसोरनै गोसथोलायबोदोंमोन फार्स्ट सेमिस्टारनिफ्राय फर्थ सेमिस्टारसिम माइ लाइफ लायबावलै ओमफ्राय खादाखौनो मा दहाय बाङा सिङानो फानहरनो नागिरनायावसो बोरैबा ब्र नागिरनानै मोनफ्लांबाय ओमफ्राय दोनबाय आङो माने खादाखौ नुबानो सिनायखायो नालाय आङो ओमफ्राय आंनि गार्लफ्रेन्डआ मा हरदोंमोन मिथिगौ र' आं देखायनो नोंथांमोननो आर'नाइ हरबावदोंसोमोन नै गाननायनानै देखायगोन आं नोंथांमोननो बिराद मोजां मोजां रायलायोमोन बिराद गोसथोलायोमोन बिनिफ्राय फाग्लिया लामा ससेयाव जोखोदावनानै गालांबाय आंखौ बिखा खासेब मोनलायलायनाय लोगोफोर आर'नाइया नै दा गाननायबाय बेखौनो हरदोंमोन फाग्लिया आं नामफोरखौ मेनसन खालामबाय थाला जिखुनु जाया दिनै गोसोखांदों जाहैबाय फाग्लिखौहाय माने आङो 2017 ना 18आवहाय डिग्री फरायदोंमोन बे समाव लोगो मोननानै मोरै गोसथोलायखो गोसथोलायनानै गैला ओमफ्राय बोसोरनै गोसथोलायखांनानै फर्थ सेमिस्टार मोनबा आंखौ गांलाब जोखोदावनानै गालांबाय बिखा खासेब मोनलायलायनाय दाबो गोसोखांबा बिराद दुखु मोनो बेनिफ्राय बिराद अनसुलिथारमोन आंनि एक्स गार्लफ्रेन्डआ माने गोसोखांबाबो गोसोखांथ'नो हाया दाबो गोसोआव फैबाय थायो बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो देखायबाय सोरबा ओरैबायदि सानो आंनि वाट्सएप फेसबुक नायग्राफ्रा माने बिथांना गार्लफ्रेन्ड दंखायोदां बा गोसथोनाय दंदां बिदि सानो गैनाया दा गैया एक्ससो दंमोन जाहैबाय आर'नाइ हरलायलायग्रा एक्स मोनदों बिराद बेनो लाइफआव बिराद माने दासिमबो बेबायदि बे सिख्ला हरनाय बायदि रावबो हरफेराखै बेनिफ्राय आं मानि थाखाय नोंथांमोननो बे पिक्सारखौ देखायदों आं गोदो गोसथोलायनाय समावहाय आखिनायमोन मिथिबायना बेबो नुखाबायमोन जाहैबाय एक्स गार्लफ्रेन्डआ ओमफ्राय माने फट'आ गैला नाम्बारबो गैला फेसबुकआवबो ब्लकसो खालामबाय फाग्लिया नाम्बाराबो गैला बेनिखायनो आं नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय फेसबुकफ्राव जाय बेबायदि फट' नुदों बेजों एखे थानाय नोंथांमोना साननानै लादो बियो रुजुरुमुनि एक्स गार्लफ्रेन्डमोन होननानै साननानै लाबानो जाबाय मिथिबायना लोगोफोर बिनिफ्राय लोगोफोर आं दा एक्स गार्लफ्रेन्ड हरनाय आर'नाइखौ लानानै मोसानोसै बिराद मोजां एक्स गार्लफ्रेन्ड हरनाय आर'नाइया आंबो माने मालाजों आस्थामजों हरदोंमोन ओमफ्राय माबा बिदि आर'नाइ हरलायलायबा गारलायनायसो जायोनो आंबो मिन्थिया दा लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला दान्दिसे सम इन्टारेस्ट खालामदोंब्ला अन्नानै मोनफा लाइक खालामदो बे खोथाया हयले सैथोमोन मिथिबाय आंना एक्स गार्लफ्रेन्ड दंमोन नंगौमोन बेयो रामफलनि मिथिबायना आं खोन्थाबाय जायगाखौ ओमफ्राय नोंथांमोनहा फट'खौ बे पिक्सारजों एखे फेसबुकआव नुदोंबा बेनो मिथिबायना लोगोफोर दा नोंथांमोनहा गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेबायदिनो इन्टारेस्ट भिडिअ नायबाय थानो थाखाय बेनिफ्राय नोंथांमोनहा ब्लग भिडिअ नायबाय थानो हागोन बे चेनेलाव थेंक इउ फर वाचिं बाय